এতিয়া प्रमोद बरुर स्लोगान होइছে डिवाइड मानी 50-50 दिफेन बराबो थगायबाय प्रमोद बराबो थगायबाय सेस खालामबाय दे दिनैनि भिडिअआ सोरनावबा डाइरेक्ट नांनो हागौ आखायनो इन्ट्र भिडिअखौ नुनानै जाय नायनो गोसो बे नायदो आरो जाय नायनो गोसो गैया बे नायैयानो मोजां मानोना सोरनावबा नांनो हागौ गोसोफ्राव आखायनो इन्ट्र भिडिअआव जेरैबायदि नुखाबाय बेयाव नायनानैनो एसेबाबो हमनो हाखायो मा पारपसाव बे भिडिअआ फैगासिनो दङ आखायनो नायनो गोसोबा नायदो नायनो गोसो गैयाबा दानायसै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया क'क्राझाराव फैनानै दामफैलायबाय माबा मोनसे बुंफैलायबाय बिटिसिनि गेजेराव आर गोदान मोनसे खोथा ओंखारफैलायबाय जे बिथाङा मा बुंदों रायजो राजाफ्रा हयथ' ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबाय जानो हागौ अब्लाबो आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ दिन्थिगोन आरो खेबसे नायबाव माने एसे इन्टारेस्टिंबो मोनदां आरो सोरबाया हयथ' बिराद रागाफ्रानो थाथेरनो हायाखिसै खोमा बेफोर भिडिअखौ नुनानै दा बिथाङा प्रमोद बर' सारखौ ओरैबायदि बुंबाय माने थाथेरनो हायि बायदि मोनहैखाबायदां सोरबा दा भिडिअखौ नायबासो मिथिसिगोन खोथाखौ खोनानानै अनेकानो हयथ' कनफिउसबो जाबाय जानांगौ नंमारगौबो नामाब्रा बिदिबो साननो हागौ खिन्थु आसलते खोथाया सन्देह खालामजाथावबो जाबायथ' रायजो राजाफ्राबो हयथ' नंथारा होननानैबो सानखानाय नङा नंगौबो खोमालै सानलायलांगोन अब्ला भिडिअखौ नायदिनि जे भुपेन बरा बिथाङा मा बुङामोन कारण बडोफार जितु सपोन आছিলে जे এই অঞ্চলৰ মানুহখিনিৰ আৰ্থিক বিকাশ সামাজিক বিকাশ এই অঞ্চলটোৰ প্ৰগতি আজি তাৰ এখন বিপৰীত ছবি এই বিটিআৰৰ মানুহে দেখিছে प्रमोद बरुर डांगरिया स्लोगान दिছিলে আগতে তেওঁৰ স্লোগান আছিলে ডিভাইড আসাম 50-50 ছাত্ৰ নেতা হৈ পেলাই ৰাইজক ক'লে ডিভাইড আসাম 50-50 আমাক বড়োলেণ্ড লাগিব এতিয়া আজি কুকুৰাঝাৰত মই যিমান মানুহ লগ পাইছোঁ সবে মোক কৈছে যে এতিয়া प्रमोद बरुर স্লোগান হৈছে ডিভাইড মানি 50-50 কুকুৰাঝাৰলৈ যিমান পইচা আহে আধা পইচা তেওঁ ল'ব আৰু আধা পইচা দিছপুৰত দিব বিজেপি নেতাসকলক দিব যিজন মানুহে ছাত্ৰ নেতা হৈ পেলাই ডিভাইড আসাম 50-50 বুলি কৈ বড়োলেণ্ড লাগে বুলি কৈ আন্দোলন কৰিলে এতিয়া যেই ক্ষমতা পাই গ'ল এতিয়া ডিভাইড আসাম 50-50 বাদ দিলে ডিভাইড মানি 50-50 আজি এনেকুৱা কথা ওলাইছে যে যোনে বড়োলেণ্ডৰ কাৰণে আন্দোলন কৰিছিলে সঁচা মিছা মই নাজানো মোক মানুহে কৈ আছে যে যোনে বড়োলেণ্ড লাগে বুলি কৈছিলে এতিয়া বেংগলোৰত লেণ্ড কিনিছে দিল্লীত লেণ্ড কিনিছে এই কথা এতিয়া কুকুৰাঝাৰ মানুহৰ মুখে গতিকে এই ধৰণৰ যি দুৰ্নীতি আৰু ভ্ৰষ্টাচাৰে গোটেই বিটিআৰখনত ছানি ধৰিছে नुबाय दा रायजोफोर मा बुंलांखो जि फाग्ला पलिटिशियानफोर दंलै सोरखौ सायख'बावनांगौ जाखो जोङो कनफिउस खालामजोब्बाय रायजो राजाखौसो सोरनि खोथाखौ लानांगौ जाखो मा जाबावनांगौथाय माबा गोदान खोथा ओंखारो आरो गोजाननि गिदिर राजनितिक नेताफोरसो फैसिनलायलांबाय मा खालामनो सानखो बिटिसिखौ दानिया हाग्रामा सारालाय मा बुंखो delimitation खोथाखौ लानानै दिपेन बर' आरो प्रमोद बर' बिथांमोनखौ मा बुंखो रायजोफोरनि सिगाङाव लाखोमायालासिनो खुला-खुलि लागायना होखाबाय सारा नायदो भिडिअखौ ओमफ्राय बुजिदो खोथाया नंमारगौना नंमारा जाय हक नंगौबो जानो हागौ नंद्रायाखौबो बुंनो हाया तामुलपुर जुडिशियेल साब डिभिजन कर्ट बेखौ दिनै प्रमोद बर'आ सरकार थासेयावबो बोरै रङिया कामरुप मेट्र' रङिया डिभिजनाव हरनो हाखो बेखौ जोङो सोंखारिदों आरो जों बेखौ मालाबाबो गनायनानै लानो हाया जोङो बुंदों जे जेराव मन्थ्रि दङ इउपिपिएलआ एमएलएफोर दङ एखेलगे बिजेपिजों थानानै सरकार सालायगासिनो दं बे सरकार थासेयावबो बोरै लांनो हाखो थारमाने बिथांमोना जेबो बुङा सीएम सारखौ हयथ' रिकुवेस्ट खालामबा दिनै दिनाव हरफिनगोन बिथांमोना बुङाखै जायनि फलाव दिनै तामुलपुर साब डिभिजन जुडिशियेल कर्टआ मुसलपुराव जाबाय थायोमोन बिनि बिसारा दिनै रङियावसो जासिगोन दा बेफोर खोथा आरोबाव आंनि मिथिनायाव मोनसे सुलुंनिफ्राय आं मोनदों जे जेब्लानाखि delimitation सायाव
बिपिएफआ जेब्ला आन्दलन खालामबाय थायो बे समाव प्रमद बर' आरो दिपेन बर'खौ सिएम सारा लेंहरदों होननानै आङो मोनसे सुलुंनिफ्राय मोनदों आरो सिएम सारा सोंदोंमोन जे नोंथांमोना बे डिलिमिटेसन सायाव मा बुङो जोंहा जेबो बुंनांगौ गैया सार जेरै दं ओरै थाथों बेखौसो बुंनानै फैदों दा दायनिगिरिया सोर दिनै प्रमद बर' आरो दिपेन बर'मोनहा सिएमनि सिगाङावबो जेबो बुङाखिसै दिनै क'क्राझाराव जिथु एसेम्बलि समस्ति बानायदों बे सेटिसफेक्सन नङा रायजोफ्रा बनगावआ दिनै मोननै मोनथाम समस्तियाव गावलांबाय दिनै गसाइगावआबो जेरैबायदि जानांगौ जायाखिसै खरबजराबो जेरैबायदि जानांगौ जायाखिसै बावखुंग्रियाबो जेरैबायदि जानांगौ जायाखिसै थारमाने बिथांमोनानो बानायखानाय प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोना मिथिथारगौ गासिबो सिंनि खोथाखौ खिन्थु बिसोरो गावसिनि कलिगफोरनोबो मोजां खोन्थायाखै जायनि फलाव दिनै एसेटिस ओंखारदों आरो आंथ' मिथिथारबाय सिएम सारा लेंहरदों होननानै सिएम सारा लेंहरदों होननानै आं मिथिथारबाय दिपेन बर' आरो प्रमद बर'खौ लेंहरदों नोंथांमोना माबाफोर बुंनांगौ दं नामा होननायाव बिसोर जेबो बुङाखै जेरै दं ओरैनो थागोन बास बहुद खोथा दिपेन बर'आबो थगायबाय प्रमद बर'आबो थगायबाय सेस खालामबाय दे जाय हक रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौथ' नायबाय नायनानै निस्सय बुजिबाय एसेबाबो हमनो हाबाय जे जोंनि बिटिसिनि राजनितिकआ मा जानो थांगासिनो दङ आरो जोंनि बिटिसिखौ सोर माबायदि नोजोरजों नायदों निस्सय हमनो हाखाबाय बायदि मोनदों आङो दा मोनसेल' खोथा राजनितिकआ राजनितिकै थांबाय थागोन जोंहा खिन्थु बर' हारि हिसाबै जोंनि हारिखौ माबायदि फोथांनानै लाखिनांगौ आरो माबायदि सांग्रां जों थानांगौ बेखौ जोङो बयबो हुसियार जानांगोन जेब्लायबो जोङो थार दैदेनगिरिखौ सायख'नानैसो जोङो होनांगोन गुबुना जेखि बुङा जेखौखि बाख्नाया जेखौखि बखिया जोङो गावगावनि गोसोजों सायख'नानै मोजां दैदेनगिरिखौ बासिनानै लागोन आं जोबथारनायाव बेखौनो बुंबाय आसा खालामो भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना निस्सय मोजां मोनदों आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक खालाम मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो प्लिज कमेन्ट खालामनो दाबाव गोजोन्थों थेंक इउ